हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायहरनाय थाहरलायबाय ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै दिनै बेलासिनिफ्रायसो ब्लग भिडिअ लानाय जाबाय आरोना नोंथांमोननो देखायलायनोसै आरोना मा खामानि मावदों नोंथांमोननिसिम शेयार खालामलायनोसै ओमफ्राय नै उखुन्दै लुन लुन खुजोब्बाय लोगोफोर देखायहरनोसै आरोना नोंथांमोननो मा खालामबाय दङ मानो उखुन्दै लुन लुन खुबाय दङ। ओमफ्राय नै आंना दाखालिनिफ्राय खारै थिखोलाय मालाय जाबाय थानायखौ दिनै सावबाय आरोना लोगोफोर आङो एकदमबारे बोथोरानो जि गाज्रि नुनायखाय माने दिनैनो आङो सावखाबाय आरोना गाबोन सानसे फोरानबा एसे मोजां रानबावगौमोननै एसे गिदिरैनो थाबाय आरोना होमबाबो आङो बेखौ सावबाय आरो सान्दुं गोसाजों खामदों गाबोन सानसे माबाबाथाय बिराद मोजां जाबाय ओमफ्राय दाबो खामबाय दं बारु आरामनो ओमफ्राय नै उखुन्दै जि ब्लाव ब्लाव खुबोदों ओमफ्राय नै दालाबो लाखादोंमोन आं लोगोफोर दालाखौ एकदमबारे जोङाबाथाय सिबना होनो होननानै ओमफ्राय दा खामबाय दं सान्दुङावनो खामथोंसै होननानै आं माने सान्दुं गोनाङावनो सावखाबाय आरो ओमफ्राय माइआबो थिखोनोसै दाखालि सिजानानै एकदमबारे ओमफ्राय दाबो नै दुइथासोनिफ्रायनो बिराद गाज्रि जादों ना सान्दुंआ मोजां गैया ओमफ्राय दाबो खामबाय थाथोंसै जि उखुन्दै लुन लुन ओंखारखाबाय आरो ओमफ्राय दसे सम लाबाय एसे मोजां रानदियासै नालाय रानालासिनो होनाय जाबाय नालाय ओमफ्राय खामनो एसे देरि लाबाय आरोना ओंखाम जाखांनानै आङो खारैखौनो सावग्रोना लानोसै होननानै सावग्रोना लाबाय आरोना नङाबा दा एसे देरि जागोन नालाय खामनोबो एसे सम नांगौ नालाय ओमफ्रायो दुगैखांबाबो दुगैबायदि एसे गरम जाजोब्बाय आरोना हुक्कानो हाव हाव जाजोब्बाय गरम बोथोरनि दिन एकदमबारे बिराद दुगैनो हाखायो नामा गरम बोथोराव ओमफ्राय दा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननिसिम मा देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर हरनि ओंख्रियानो रेडि जाबाय लोगोफोर दिंखिया भाजि ओमफ्राय नै गुसेंग्रा आरोना नै दसेल' लुनायावनो ओरैबायदि मोनदो 70ता दं आरोना लोगोफोर 70ता आं सानखांबायबो रेथे गिदिरबा बिराद बुरजा जागोन माने आंनि बिबारखौ अरस'नायनि इसोरो मस्ला आरोना आंनि मानो अरस'नो मोननांगौ आंनि गुसेंग्राखौ साला माबाखौ बिबारखौ एकदमबारे हदायबो बिबारखौनो अरस'बाय थायो ओमफ्रायो खनथाम गायनाय जाबाय आरोना होमबाबो माने इसोर अरस'बाय थायो आरो ओमफ्राय अबेनि फैबाय थायो मिथिया दाबो मस्थ' दंबोयानो बिराद दङ हिसाब गैयै गुसेंग्रा गुदुं आरोना ओमफ्राय आं मटरजों रुनानै इखौ दिहुनजोब्बाय आरोना इखौ एवनानै जानोसै साला नै आथिं साइथिं जेबो गारा दारि सारि गारा लोगोफोरनि आइजों दिंखियानि मानैसो होफानोसै दिंखिया दिंखियाजों सोरबा मोनजाफेरदोंना नै ओमफ्राय दिनै ओंखाम संनो लगायदों बेमारा बारा जादोंनो गेसा बारा जादोंनो गेसा मांखौ संनो थायो दालि रुनानै जाखायोना दालिखौलाय रुनानै जाया ना माबायदि थाव जायो होदो हाबाफोरावथ' रुनानैसो जायो ओमफ्राय दा बिथाङा बेखौ संगोन आरोना ओमफ्राय आं सा मोनलोङाखै मोनानि मोनायाव सा मोनलोङाबा खर' सायोनो बेना मोनायाव सा अयभासानो मोनलोङाबा खर' सायो फार्स्ट दंखायो आंहा फुदुंना टेलेब लोंनोसै नों लोंनो हाया नालाय ओमफ्राय दा बेखौ आङो एवग्रोनोसै आरोना गुसेंग्राखौ एवना लाग्रोनोसै ओमफ्राय एवनोसै आरो रेडिनो हरनि ओंख्रिखौ संनोसै जाफैद' नै जाबायानो जोङो आदै माथो सारलाबायदों मा जाखो नै दालिजों जादों ओमफ्राय नै मालाय बाबाया दिंखियाजों गुसेंग्राजों होफादों मालाय एवखानायखौनो नै मोनजाफेराखैमोन ना जादों आरो दिनै गुसेंग्राजों दिंखिया एवनायजों दाइब्रेब्रें दासो सिखारना जादो नै बानलु सोलानोबा बानलु लाबाय जाहोनो खारै बुथुमदों साबायावबो होफाजायो सरनायाव जादों आंलाय आखाइजों दाङा होननानै आखाइजों दाङा होननानै खोस्लि लाबोलायदो बा ओमफ्राय नों दांनोसो खांख्रिखौनो जाया नोङो आं सासेल जायो खारैखौनो ओमफ्राय इयो बिदिनो होजाया ओमफ्राय गोलैयो होजाया नामा होनदों बिदिबो थाबाय थाया होजायोब्रा हायाखै गोगोम जादों
खस्थ' मोनदां दा आं माबादों अरानो जि गोबावजों सिंहरखादों थाबनो गोमोराखै मिथिबाय ओमफ्राय जि हरसे थागोन नामा थागोनथ' आरो एसे ना दिनै लगावनो ओंखाम जायालासिनो एसे आंना मावनाया जाथारदियासैनो गावआनो होथारबाय लागायनो ओमफ्राय हामाखौ खोलैजोब्बाय नै फुरा हामाखौ खोलैजोब्बाय रोङा मालाय हिन्जावा टाउनाव जायै जायै फैनाय मालानिलाय आंलाय टाउनाव जाहैखोलाय ओमफ्राय गानसै ओमफ्राय हायाव गोलैनाया मा जागोन दा हायाव गोलैनाय जासिगोन बिदिनो गारसिगोन आरो हायाव गोलैनाया बि गिसि जाखाबाय नुवाखै बिदिनो सोना दोनसै आरो बेखौलाय मा खालामबावनांगौ जाखो खोनाबाय हा मोनजाजोबसिगोन बियो मा गानदों ओमफ्राय बिदिनो दख'ना गानलाय आगनिबालाय बाबाय थानोसै हो देलाय गानलाय माबायदि नुयो बोरै दहायनो टक्ला बानाया मा मा गोसोखांबाय थायो आरोबाव बेखौ गानसै नोंलाय माथो दख'ना बायखाना होदो माथो बे दख'ना एफा गिदिरखौ गानबाय थानोसै नोंहा गस्लाखौबो मा उल्टासो गानबावबाय उल्टासो गानबावबाय ओमफ्राय बिदिनो गेलेबाय थानोसै ओइनै हायथाबाय ओइनै हायथाबाय नुदोंना नुवाखै नुवाखै ओइनै दख'नानि आगराव हायथाबाय गाननोल' रोंदो नामा नों नोंनि ओमफ्राय खटेब टेब बायना होनाया जादियासै ना मा जाखो मालायनि एफा गिदिरखौसो गानबाय दे गाननायाबो बोरै गानखायो हे भगवान दे एसे जाहांदोथ' आरो एफा गिदिर दख'नाखौ मानसियानो गानो लादा बिदिनो जाबाय उन्दुदो बिदिनो दिनै दख'ना लागावबावगौ ओइलाय हाबायानो दा जलांसिगोन नो हाबायानो दा ओइ उन्दुदो मेगना रागारासो दंयो दहाय उन्दुनानै एफा गोसा दे आंखौ लासै बुदो एफा गोसा गोसा मादो आखायानो बायलांगोनसो गथ' फिसाफोरना दे एसे गोसा गोसाथार आसो देलाय वानखौ होनलाय वानखौ होनलाय नोङालै वान ONE वानखौ वान ONE वान होनो only one only one